पिएफ नङै कंग्रेस नङै इउपिपिएल नङै बिजेपि नङै जि गेजेरनि सुबुंफोर दं बर' समाजाव फोरोंगिरिनिफ्राय लानानै गासिबो आं सानो बिसोरो एबाराव जयन्त बसुमतारिया जेरैखि जाया देरहानांगौ। जायफोरा बिपिएफ नङै इउपिपिएल नङै बा कंग्रेस नङै बै बिथांमोनखौ गावसिनि बिजेपिनि जयन्त बसुमतारि बिथांनो फैबाय थानाय एमपि इलेक्शनाव भट होनो थाखाय बिस्वजित दैमारि सारा खावलायदों। मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना निश्चय सिगाङाव आङो भिडिअ एन्ट्रि होनायावनो नुनानै निश्चय बुजि मोनखादों नङा होमब्ला जायनि जाहोनाव दिनै बे बाथ्राखौ बिस्वजित दैमारिया मानि खारनाव बुंदों अर्थात बिस्वजित दैमारिया जाहैबाय सासे बिजेपिनि स्पिकार नङा होमब्ला बिनि खेत्रआवनो बिथाङा दिनैनि दिनाव जोंनि भारत हादरनि बेसेबांबा गिदिर माने रुलिं गभर्नमेन्ट बर्तमान सोलिबाय थानाय सरकार बिनि सायाव मानसिखौ माने इनभाइट खालामनाय जादों। जाय हक नोंथांमोना निश्चय बेफोर बाथ्राखौ खोनाखाबायबो बा नुखाबायबो जानांगौ। दिनै आंबो नोंथांमोनजों बिनि सोमोन्दैनो ससे सावरायनो फैदों एबा लानानै फैदों नोंथांमोननो दिनै। दा बे भिडिअआव बिस्वजित दैमारिया गोबां माखासे खोथा बुंदों। मोनसे समाव हाग्रामा महिलारियाबो गोबां बिदिनो आसनिखौ होबा नङा होबोदोंमोन अनसुंथाइखौ होआ नङा होबोदोंमोन आरो जायफोर बिथांमोनहा बैफोरबायदि आसनिफोरखौ मोनदों बै बिथांमोनहा निश्चय बिपिएफनो भटखौ होखागोन आरो जायफोर इउपिपिएल सरकारनि समाव बेफोरबायदि आसनिखौ मोनदों बिथांमोना इउपिपिएलनो होखागोन होननानै बिस्वजित दैमारिया गोबां माखासे खोथा बुंदों। आरो बेल' नङा जि बिथाङा आरोबाव गोबां रोखोमनि खोथा बुंदों बिदिनो जोङो पलिटिकेला बा भटनि थाखाय जोंहा राजनितिकखौ गेलेखानांगौ आरो बेफोरबायदि मोननै हान्जाजों चेलेन्ज एबा बेफोरबायदि बादायलायबासो माने पलिटिकेला साजि एबा समाय होननानै बे बाथ्राया नंगौ। नाथाय आंनि बुंनांगौआ नैबेसो जि आं बिस्वजित दैमारि सारनि बे फंसे बाथ्राखौ एसे गोरोन्थि मोनहरबाय। माब्रै होननानै बुङोब्ला पलिटिकेलनि थाखायल' जोङो सोर देरहागोन सोर देरहाया बिनि थाखायल' जों बादायलायबा जानाय नङा। देरहाया नङा निश्चय मोनसे नङा मोनसे पार्टिया देरहाखागोन बे सियर। नाथाय देरहाखांनायनि उनाव जोंहा बर'फोरनि थाखाय बा बर' समाजनि थाखाय माखासे गोबां आं अराय सम बुंबाय थायो एक्स एनडिबिनि बिर जोहोलाव बिथांमोननि थाखाय बा माखासे एबसुनि मानगोनां मेलेमजिबि सुबुंफ्राबो मोनसे समाव एबसुनि सोमावसारनायाव जिउ बावनो गोनां जादों। बै बिथांमोननि थाखाय बिथांमोनहा देरहाखांनायनि उनाव खामानिखौ मावगोन ना मावा बिथांमोननि मोननांगौखिनि एक्स ग्रेसियानि रांफोरखौ होगोन ना होआ आरो जेरैबायदि दासिमबो एक्स एनडिबिनि मानगोनां फाउन्डार रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां केडारफ्रानो बा लिडारफ्रानो जेलाव जोबथेसालियाव जोबजानानै दङ बै बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो हागोन हाया नैबेफोरनि थाखायसो चेलेन्ज खालामनांगौ। जाय बिथाङा देरहालांगोन बा जाय बिथाङा जेनबाय बै जेननायाबो एसेबाबो चेलेन्जखौ खालामनो हायोना बे पलिटिकेल बा राजनितिक बे भटनि सिगांल' बिथांमोना चेलेन्ज खालामबा जानाय नङा। देरहालांखांनायनि उनावसो बिथांमोना खामानिखौ मावनो थाखाय चेलेन्ज जानांगोन। खामानिखौ मावनो थाखाय चेलेन्ज लानानै रायजो राजानि सिगाङाव खोथा होनानै खोथा मथे बा चेलेन्ज मथे बिथांमोना खामानिखौ मावना देखायनांगोन। आं बेखौसो नुहुरो। दा नोंथांमोना मा सानदों आं बेखौ मिथिया। नोंथांमोना निश्चय बुजि मोनगोन जाहाथे दिनैनि भिडिअखौ जोबजासिम इम्परटेन्ट सानना लानानै नायोब्ला दिनैनि दिनाव जुदि गासिबो बेफोरबायदि चेलेन्ज लानानै बर' हारिनि थाखाय खोथा होनानै जुदि खामानि मावनायमोनब्ला बै एक्स एनडिबिनि मुंख्लं जालांनायफोरनि बिमाफ्रा दिनैसिमबो माने एक्स ग्रेसिया मोननांगौ मोन्थायनि थाखाय मोदै रुखु रुखु गाबबाय थानो गोनां जादों। आरो जायफोर बिथांमोना गावनि फिसाया दिनैसिमबो बा फिसायफ्रा बा गावनि बिमा बिफाया दिनैसिमबो जेलाव जोबथेसालियाव जोबजानानै थादों बै बिथांमोननि थाखाय मानि खारनाव बिमा बिफाफ्रा बा बिसिफ्रा ओंखाम खबसे दै गिलाससो दिनैसिमबो मानो आलो गोजोनै मिनि खुसियै मोनलोङाखै बा मोनजायाखै। दा नोंथांमोना निश्चय बुजियो। बेखायनो नोंथांमोना जाहाथे गावनि थान्दा मेलेमजोंनो एबा गोथौ मेलेमजोंनो नोंथांमोना गावसोरनो खुद साननानै नायदो एबा बुजिनानै नायदो। मानो होननानै बुङोब्ला जोङो फैबाय थानाय बाराव सोरबायदि बिथांखौ जोङो एमपि महरै जोङो गोजौ फारसे दावगालांनो थाखाय सुबिदा होगोन एबा बबे सरकारखौ ना बले थैना थानाय सरकारखौ बोखांफिनगोन ना बले बे दा बर्तमान सोलिफुबाय थानाय सरकारखौनो आरोबाव फिन थिखोबावगोन नोंथांमोननि आखायावनो गोजासै। मानोना बिस्वजित दैमारि सारा खुद गावनो बुंखादों बेफोर जाबाय गासिबो पावारा दानि जुगाव रायजो राजानि आखायाव। रायजोआनो मथा मथि गोसो जायोबा सोरखौबा खोलैनोबो हायो आरो सोरखौबा फुथुनानैबो दोननो हायो। बे सियर बाथ्राया दै नोंथांमोना बे बाथ्राखौ माब्लाबाबो दाबाव। बेखायनो अराय सम जोङो रायजोआ खौसे जायोब्लासो जों बेफोरबायदि दाथि महरै जायोब्लासो जोंनो नांगौ बायदि जोङो दैदेनगिरिफोरखौ एबा लिडारफोरखौ जोङो सानसे मोनफुंनो हागोन बे सियर। बेखायनो आङो बांद्राय गोलाव बुंबाय थालिया नोंथांमोना निश्चय साननानै मोनखायो एबा बुजिखायो। दिनैनि नोंथांमोना बिस्वजित दैमारि सारा मा बाथ्रा फोरमायखो नोंथांमोना नायनानै बुजिनानै लादो आरो जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायथार होननानै आङो गोसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामहरबाय। बिजाथिया गोख्रों पार्टियाबो गोख्रों नाथाय रायजो राजा पार्टि होनोब्ला पार्टियाव माखासे सोद्रोमाफोर थायो मावथिफोर थायो आरो बे मावथिफ्रा जेब्लाबो गोख्रों
बिसोर भट देरनाय जेनहानायजों खोथा गैया बिसोर सानफ्रामबो खामानि मावगोन नाथाय भट होग्रायासो बेखौ माने माबा लागोन थांखि लागोन जे सोरनो भट होगोन आरो सोर देरहागोन गतिके मानव गेदेर खाम्फा बरग'यारिया मानसि हिसाबै गोबां स्ट्रं गोबां गोरों गोबां सेनियर नाथाय दा भट होग्राया बेसेबां दङ दा दिनै मानव गेदेर माने हाग्रामा महिलारि बिथाङा गोदोनिफ्राय दैदेनबोदों बिथांजों थाबोदों माखासे मानसिफ्रा आरो बिथांनि सरकार समाव सोरबा सोरबा खैफोद आफोद बायदिसिना मदद मोनबोदों बे मानसिया जेब्लायबो बिपिएफनो भट होगोन बिपिएफजोंनो थागोन नाथाय साधारन मानसिया माने रायजो राजाफ्रा बिसोरो सोरजों थागोन बिसोर डिसिसन होगोन कि माने सोर देरहागोन ओंखायनो पार्टी स्ट्रं लिडार स्ट्रंआनो खामानि फैया स्ट्रंआ जाहैबाय रायजो राजा दा रायजो राजा स्ट्रंआ सोर जानानै दं आं बेखौनो होनबाय जे दिनैहाय बायदिसिना बिखान्थिनि गेजेरजों जायफ्रा माने बायदिसिना स्किम मोनदों आं दा आगोलाव माने जोंहा बे गोरोन्थि जायो आगोलाव बिपिएलआल' मोनदोंमोन न'खौबो बिपिएलआल' मोनदोंमोन रेशन कार्डखौबो बिपिएलआल' मोनदोंमोन उज्ज्वला आसनिखौबो बिपिएलआल' मोनदोंमोन जायखिजाया सरकारनि मोनथायखौ बिपिएल आरो बिपिएलनि सुबुं सानखोआ जोबोद खममोन आरोखि नाथाय दिनै मिडल क्लास आं सानो नोंथांमोन जेसेबां रिपर्टार दं नोंथांमोननि न'खराबो दिनै बेफोरखौ मोनजोबनो हायो मानो नोंथांमोननि न'खरा 5 लाख इनकाम खालामा माने बोसोरसेयाव आरो गतिके नोंथांमोननि न'खरा आगोलाव गोलैयाखैमोन बेवहाय मानो 1 लाख इनकामनि सिङाव थानांगौमोन आगोल बिपिएलआ होमबासो बे न' मोनो होमबासो बे रेशन मोनो होमबासो बे सब मोनो नाथाय दा 4 ग्रेडआव साख्रि मावनाय न'खर रिटायार जानाय न'खर बिसोरबो गासिबो बे स्किमफोरखौ मोनो अब्ला बे मानसिफ्रा भट होनाय नङा जानो बे मानसिफ्रानोथ' गासिबो एनडिएनो भट होगोन अब्ला बिपिएफनि भटखौ होग्राया बेसेबां थाखो दा बेफोरबायदि माखासे बाथ्रा थायो बिपिएफआ आगोलनि बायदि गैया बिपिएफआव जोंनो दंजोबोमोन दिनै आंनि खाथियाव नै राजिब ब्रह्म बिथां दं इएममोन दा एमसिएलए जोंहा प्रभात बसुमतारी बिथां दं रेवरेवा बिथां दं जोंहा हनै बिजिरगोरा दं गासिबोथ' माने क'क्राझार लकसभा समस्तियाव बिपिएफनि जानानै खामानि मावग्रामोन अब्लाबो जेनाखै होनबा दा बिसोरनो बिर मानसिफ्रानो गैबावलासो अब्ला बोरैहाय बारायनो गतिके नुनायाव आरो आं सानो जे बेबायदि जेबो गैया अदेबानि जिहेतु बिसोरजोंबो लाख भटारफोर थागोन बे लाख भटारा जेरावबो अबा 2,000 अबा 3,000 मालाबा 10,000 गेदारिं जागोन समायना जागोन आरो बे जाहैबाय डेम'क्रेसिनि समायना मानसिया राजखान्थि खालामदों नालाय इलेक्सन बादायलायनांगोन इलेक्सन बादायलायनायाव जेननाय देरहानायजों खोथा गैया बादायबाय नालाय जेनगोनखौ मोनथिनानैब्लाबो ओंखारनांगोन आरो मा दा बाथ्राया जाहैबाय दिनै बिजेपिआनो बा दिनै इउपिपिएलआनो गासै बड'लेण्डनि माने रायजो राजाफोरनि जिथु जेंना बे जेंनाखौ दिनै मावनो लागासिनो दं आरो मावगासिनोबो दं गतिके बे बेलायाव आरो सिगांनि खोथा मानि खोथा बुंब्लाबो आरो बेवहाय दिनै जेबो खामानि फैथ'ला आरो नाथाय अदेबानि राजखान्थि गतिके बेवहाय मोनसे गणमत जानांगौ बयनिबो गावबा गावनि साननाय हनाया प्रकट जानांगौ आरो बेनो जोंनि डेम'क्रेसिनि धोरोम आरो बेनो जोंनि समायना डेम'क्रेसियाव जुदि रावबो जुजिलायग्रायानो गैयाबा इलेक्सना स्रि स्राय जायोबा बिराद गाज्रि नङा होमबा ओंखायनो बेनो नाथाय अदेबानि दा आरो बे अबस्थायाव गैला आरो बिपिएफआ नङा दा बेवहाय आंनिबा बेवहाय बेबायदि जेबो फैला बिथांनि सायावबो गोदो जायफोर इसुखौ बुंदोंमोन बे इसुआ दा गैला गतिके बर' नङि सुबुंफ्राबो दा मोनथिबाय आरोखि अना बर' मानसिफ्राबो मोनथिबाय दा बेबायदि खालामबाय थानानै लाब गैला आरो आगोलनिफ्राय बिथांनि भटआ खमायबोगासिनो दं फिल्डआबो खमायबोगासिनो दं ओंखायनो आं सानो मा बेफोरो जेबो माने माबा खालामनाय नङा मा होनो फेक्टर जानाय नङा बिथाङा जेखौ होदों आरो बेराफारसेथिं बर' सुबुंफ्रा दा बिराद सांग्रां आगोलाव बर' सुबुंफ्रा गावदोंमोन आरो एबाराव आं सानो गावनाय नङा मानो होननानै बुङोब्ला बयबो लुबैयो जे खेबसे बेवहाय माने गावनि होननानै सानफ्रामबो मोननाय केन्डिडेटआ माने देरहानांगौ थ' बे केन्डिडेटआ दिनैनि दिनाव जायखौ बिजेपि आरो एजिपिआ गासिबो थैथां नांथाबदों गतिके बेनो जुदि गासै बर' सुबुङा भट होयोबा बेनो गोरलै देरहालांगोन ओंखायनो एबाराव सोरबा माने माबा नङै मानसिफ्रा बिपिएफ नङै कंग्रेस नङै इउपिपिएल नङै बिजेपि नङै जि गेजेरनि सुबुंफोर दं बर' समाजाव फोरोंगिरिनिफ्राय लानानै गासिबो आं सानो बिसोरो एबाराव जयन्त बसुमतारिया जेरैखि जाया देरहानांगौ ओंखायनो पार्टिजों खोथा गैया बयबो जयन्त बसुमतारिनो भट होगोन जाहाथे बिजेपि आरो एजिपिनि मददजों माने जिफोर गुबुननि भटफोर मोनगोन बेजों देरहालांनो हायो आरो जुदि बिदि खालामाब्लाथ' आगोलनि बायदि लस जाबाय थागोन